खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव मिन्थिगौदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया आरो गेजेराव माखासेल' सान दंसै। दा बेनि सिगांनो बे समाव बिजेपि राजखान्थिनि मोनसे खामानिखौ जों नोजोर होनानै नोंथांमोननि गेजेराव आसि थुनानै बाथ्रा बुंनो लाना फैदों। बेनो जाहैबाय जे बिटिआरनि जा बिजेपि राजखान्थि दोलो बे बिजेपिआव गोबां जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्राबो दंहैयो आरो बे बर' हारिनि दैदेनगिरिफ्रानो बुंगासिनो दं दि बिटिआर दखल खालामनाय बिटिसि सरकार दानाय एबा फैबाय थानाय समाव हारसिं बिजेपि सरकार दानायनि जोंनि बर'नि गोबां माहारिबाद सानग्रा हारि राव हारिमुनि बाथ्रा सानग्रा बिजेपिनि जा बर' दैदेनगिरि बिथांमोना गोबां माने बाथ्रा बुंगासिनो दं। दा बेनि गेजेरावनो जों माखासे एबा बिजेपि राजखान्थि दोला जे बे मोनबा जिल्ला उदालगुरि तामुलपुर चिरां बाक्सा क'क्राझारनि मुङाव गासै मोनबा जिल्लायावबो मोनबा फेसबुक पेज दं। जे मोनबा फेसबुक पेजावबो बिजेपिनिफ्राय मोनसेबो बर' सोदोब बाहायनायखौ नुना मोननाय जायाखै। बिटिआरनिफ्राय एबा जोंनि बर' हारिनिफ्राय खोब माहारिबादनि एबा हारिनि बर' हारिनि राव हारिमु थुनलाइनि बाथ्रा बुंबोबाय थानाय बिस्वजित दैमारि बिथाङाबो गोबां राव हारिमु थुनलाइनि माहारिबादनि बाथ्रा बुंबोनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं। नाथाय जे मोनबा डिस्ट्रिक्टआव जेराव जोंनि बिटिआरआव जा बिटिसि काउन्सिल जा बिटिआर काउन्सिलावहा जा बायदि 8 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोर दं, बैबायदि बिटिआरआव बिजेपिनि मोनसेबो फेसबुक पेजाव बर' सोदोबजों लिरनाय बर' राव बाहायनायखौ बे समाव नुनानै मोननाय जायाखै। जेराव बे समाव मख'नांगोन गोबां जोंनि बर'नि जा बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा राव हारिमु बर' हारिनि राव हारिमुनि थुनलाइनि बाथ्रा बुङो, माहारिबादनि बाथ्रा बुङो, बेखौ नोंथांमोना नुबोगासिनो। नाथाय बे समाव गोबां बर'नि दैदेनगिरिफोर थासेयावबो जे बिजेपिनि जा बाक्सा डिस्ट्रिक्टनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि चिरां डिस्ट्रिक्टनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि फेसबुक पेजाव मोनसेबो बर' सोदोब बाहायनायखौ बे समाव नुना मोननाय जाया। जेराव गोबां थारैनो बे समाव मोनसे सोंथिया सिखारदों दि जा बिटिआरनि बिजेपि राजखान्थि दोलोनि गेजेराव जे बर'फोरा बे फेसबुक पेजखौबो सालायनो हानाय बिजेपिनियाव एबा बिजेपिआव जोंनि बर'नि दैदेनगिरि गैया नामा? दा दासिमबो बिजेपिआव जोंनि बर' हारि एबा बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा जा लिडार जाहैना दं बिथांमोना बै फेसबुक पेजखौनो सालायनो हानाय पावार गैया नामा? बर' सोदोब लिरनो हानाय बे फेसबुक पेजाव गोहो गैया नामा? दासिमबो बेफोरबायदिखौ गोसोआव फैयाखै नामा जे जेराव जोंनि बर' सोदोब गोबां माने जेराव गोबां जा इउपिपिएल दङ जोंनि बिटिआरनि सिङाव जा रिजनेल पार्टि इउपिपिएल बिपिएफ लोगोसे एफबिबि गोबां राजखान्थि दङ। दा बिथांमोना मोनफ्रोमबो गाव गावनि इउपिपिएलआबो बे समाव इउपिपिएलनि पेज गोबां मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बर' सोदोब बाहायनाय जायो। बिपिएफ राजखान्थि दोलोआबो गोबां फेसबुक पेज दं, गोबां फेसबुक थासेयावबो गोबां माने बर' सोदोब बाहायो। नाथाय बे समाव जा बिस्वजित दैमारि बिथांमोननि जा बिटिआरनि दैदेननायाव मोनसे बिटिआरआव जे फैबाय थानाय समाव हारसिं एबा बिजेपि राजखान्थि दोलोआ बर' हारिनि राव हारिमु थुनलाइनायनि फोथांनायनि जौगानायनि बाथ्रा बुंदों। बैफोरबायदि बिस्वजित दैमारि बिथांमोननि दैदेनजानाय माखासे बर' लिडारफोरा जे बिजेपिनि जा फेसबुक पेज बाक्सा डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट तामुलपुर चिरां क'क्राझारनि मोनफ्रोमबो बिजेपिनि जा फेसबुक पेज बे फेसबुक पेजखौ नोजोर होयोब्ला नोंथांमोना बिथांमोननि पेजाव थांनानै नायोब्ला नुनो मोनगोन जे फंसेबो बर' सोदोबजों एबा देबनागिरि रावजों लिरनाय बे समाव नोंथांमोना नुनो मोननाय जानाय नङा एबा खम होनना बुंनांगोन, जेराव गैया होनना बुंनो हानांगोन। जेराव बै बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबनानैनो जोंनि बर' हारिनि गोबां बर' बिजेपिनि दा राजखान्थिनि दैदेनगिरि बिजेपि दोलोआव थांनानै थाहैनाय जा खामानि मावगासिनो दं बिथांमोना बे फेसबुक पेजखौबो सालायनो हानायनि पावारखौ मोनथ'वाखै नामा? दा बेयो मोनसे गिदिर सोंथि। बे समाव मा बुंगोन जे बिजेपि राजखान्थि दोलोनि जा मोनबा डिस्ट्रिक्टनि फेसबुक पेज बे फेसबुक पेजाव मोनसेबो देबनागिरि रावजों लिरनाय एबा बर' सोदोबजों लिरनाय मोनसेबो नुना मोना। आरो नोंथांमोना बे नुना मोनैयाव नोंथांमोना एबा जोंनि बिटिआरनि 8 लाख बर' सुबुंफोरा मा फोरमायगोन जे बिजेपि राजखान्थि दोलोआ थारैनो जोंनि बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ
एबा जोंनि जा माहारिबादनि बाथ्रा बुंग्रा बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि बिथांनि सायाव मा फोरमायगोन जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि एबा बे खौरांनि जा कमेन्ट सेक्सन बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर।